बसर नायसिंदे ग्रेटर टिप्रालेन जों मानाय बनि परै जोंनि सामं जानाय जों जे खायनो मुसुक माने थिग बाहायखे जों जे जोंनि फान लिमिटेड नि बिसिङाव फाननो वाटसे बाय एप्लिकेशन खायनाय दङ जों साखांखे दाम होसोनाय ला सिंसा देहनाय तमा होनाय तो दा सीएम हिमा सुयो निजे नाहाके सुयो रय रहलाय दं बेंगालुरु बरक थेखे एम्बुलेंस नि व्यवस्था खायदि सिनरो सौफायो निनि गुवाहाटीआव ऑपरेशन खायजक दं ताबो सी इमरजेंसी जों जे रां दं माने रलायले हा मानदायनि खरकसा बरक ऑपरेशन खायजानायनि बागै थांमानि आरो सि थैबाय हा इंगे तिनि एम्बुलेंस नांनाय फ्लाइट टिकेट माया तिनि तयफेनि नांनाय आरो न गारि रिजर्व खायमा रह अमा हायके जों माने इमरजेंसी रगो जों बोसो स्पीड के सामखाय बरनो मासुबाव गेसनि आजागाव जों एडमिनिस्ट्रेटिव बाय जोंनि लिडार आरो जों मानदायनि बर' हायके दंहा मानदायनि प्रेसिडेंट नो फुन माखायने हायता इसा मानदायनि प्रेसिडेंट आरो निनि बर' हायके हायां दंहा ता खालेमा जा प्रेसिडेंट नो मासों हसिना माने कयेकजन बर' बाहायके बुतो यादेबा तागा जलानि फांखा माने आं सायो सिबुनो हेल्प खायो अमा हाय होनाय बुतों हा गे बर' गोबां मा बर' सावो हाफानो जों जोंनि पार्टीबो आनिसे सिगां सानाय रक साइटा हा सिस्टेमेटिकली सेंट्रल कमिटी बो करि खंखेबा जों किसा कम्युनिकेशन गया बुंतो हा हायफानो जों बनो जे कम्युनिकेशन गया बुं माने नंबाय आं बुसिलाय आं माने बत निनि बाय आनि पर्सनल प्रॉब्लम छी जोंनि नाहारमुं तो कायसा ब्ले ग्रेटर टिप्रालेन बनि बाङै जों मा आगौनाय इंगे अमो अंखा एडमिनिस्ट्रेटिव बाय निनि पार्टी नि बरक महाराजा बार चाव अभी तो ग्रेटर टिप्रालेन के बारे में कोई बात नहीं करता सिर्फ एसोसिएशन हमें कमीशन कितना मिलना चाहिए यहाँ पे काम हो रहा है हमको कुछ नहीं मिला भाई मंग सफाई बे ही चाव इंगे जों अमहाय ताम होसनाय चिकमिको कमीशन बनो सिमी वासक लाइ बुंगिया ब्ले चिनी ते स्टेट माहा ग्रेटर टिप्रालेन माहा चिनी बोबाग्रानि जे नाहर मुं माहा के आफ्रोत नों आं बाग चालायने ब्ले बबो साइटों आं 2023 नि परे ग्रेटर टिप्रालेन मामनि परे आं तंया पॉलिटिक्स खाया जोंबो तो पॉलिटिक्स खाया हिया काजाक्सी ताबो आनि से सिगां सानाय रो मेंशन खायथा जों जतोसी बोबाग्रा abjak ya koro tai kaisang ke senior khana ni wan sok to nai rong no ba nai sei to nai rong no bong ni ngui a kok sana ni bagai kini ota ka basa za kubui kong no ti acha ang non khani koi nai kubui na sanai tatal na politics sanai na ki sadin ba greater टिप्रालेन ni kong no ti ja sanai ग्रेटर टिप्रालेन माना नी तीजा सनाय नाके पॉलिटिकल पॉलिटिक्स नन बगै हां ग्रेटर टिप्रालेन नन बगै सनाय बले या तीसानी नर चतनो ग्रेटर टिप्रालेन बाहायके मानाय साइदामा देश न सब रोल खायतो देश न सामनारो देश न नारना आर्मी रखसनो बले आर्मी रो गेला जत सिलेक्टिनाय इंडियन फोर्स बरनो देश न निरापत्ता रैखौ आबनि बिसिङो जनगण एबागै 5 बছর खालायनाय लीडर सुनाबै रो 5 बছर बागैले आबसाब सुनाम आबो नरक सुन जतन हेदा सुन जतन सुनामो आबनि बागै कक मा सानाय बुजिना दितो सिनी मकल बाय बखरो वालाय लायो दर साइदमान मकल बाय बखरो वालाय मने बखरो खनो तामने हिनसाइदमान ओ मको बताम नासिया हिमान बखरो को मान फुताइरो मकल कुटुको बखरो पियाबा और खुरिया खाइनाय आबो साबो मकल सिमिया रिमोट दङ सिनि फसा कासे रिमोट आ रिमोट दोंखा बखा
Arimut ke bekha bai kaham ke wan choka hangkai ang kisa yakung sebai kongro ka thanga ga an bokhor khuyang nai ble ঠিক আছে সালা তাম নিলা ka tong sa kuwi ge onaro ya pa khorom mangla sa kuwi ge ba ha tata lege ba tata lor ya pa ta khoro kuwi khorop de aboni bagai sung tabo khnadi sini men সংগঠন খাকাঠি আছে কাহক মেন কক কে ডিসিপ্লিন রাখবই নারঙ্গা নাই ডিসিপ্লিন ন রাখবই নারং মান কিসে গ্রেট ডিফারেন্স সাকসেস নাই ঠিক আছে সালা